हेलो एवरीवन, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना नैबे आब' सासेनि फेसबुकआव आदिबासिफोरखौ रायनाय मोनसे भिडियोखौ नुखाबाय जानांगौ। ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। बेखौ लानानै आदिबासि हारिनि मानसिफोरा गोबां सोंखारिनायखौबो नोंथांमोना नुनो मोनदों। बेनि अनगायैबो जोंनि बर' हारिनि मानसिफोराबो नैबे आब'खौ गोबां सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बेखौनो लानानै जोंनि बर' हारिनि गेजेरावबो सानैसो फेसबुक कन्टेन्ट क्रिएटरफोरनि गेजेरावहाय दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा नोंथांमोना नैबे मैना बसुमतारी आब'नि आदिबासिफोरखौ माखासे बाथ्राजों सोंखारिनाय बा आदिबासिफोरनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना सिगांनि समावहाय फेसबुकआवहाय बा ससियेल मिडियानि गेजेरावहाय गोबां नुखाबाय जानांगौ। नैबे सासे आब'आ आदिबासिफोरखौ माखासे गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। मानि थाखाय सोंखारिदोंमोन होननानै बुङोब्ला मोनद' हारिया एसटि दाबिनायखौ लानानै बेनि हेंथायै नैबे आब'आ बाथ्रा बुंदोंमोन। दा नैबे आब'आ जोंनि बर' हारिनि जानानै आदिबासिफोरनि हेंथायै बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बिनि माखासे बुंनाया गोरोन्थि जादों। आं बेखौ मानिनानै लायो। नैबे आब'आ आदिबासिफोरखौहाय माखासे गाज्रि रावै सोंखारिदों। बेयो बेनि मोनसे नेगेटिभ पइन्ट जानानै होदों। खिन्थु बिथाङा जोंनि बर' हारिनि जानानै आदिबासिफोरनि हेंथायै बाथ्रा बुंदोंमोन। आं बेखौ मानिनानै लायो। नाथाय माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायनि सायावहाय आदिबासिफोरा गोख्रोङै हेंथा खालामफिननायखौ नुनो मोननाय जादों। नैबे आब'नि फट'खौ लानानै गाज्रि इदिट बानायनानै हगारदों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुखादों जानांगौ माबायदि इदिट खालामनानै लाजि फोनांदों। सेन्देल माला आलायजानाय, पुलिसजों एरेस्ट खालामजानाय, गोबां गाज्रि फट' इदिट खालामनानै ससियेल मिडियायाव हगारनायखौ नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय जोबोद लाजिनांथाव, आं बेखौ सानदों। दा बेवहाय नैबे आब'खौल' लाजि फोनाङाखै, जोंनि गासै बर' हारिखौनो, जोंनि गासै बिमा माहारिखौनो लाजि फोनांनाय जादों। बेयो मोनसे जोंनि हारिनि थाखाय लाजिनांथाव। बे आब'नि फट'खौ होनानै मुसुखा सावलायनायबो जादों आरो बे आब'नि हेंथायै FIR होनायबो जादों। नाथाय नैबे आब'आ गावनि गोरोन्थिखौ बुजिनानैहाय गावनि गाज्रि भाषा बुंनायनि सायाव निमाहाबो बिखांबाय। नोंथांमोना बेनि भिडियोखौबो नुखाबाय जानांगौ। दा नोंथांमोना आंखौ सानदों जानांगौ एफा गाज्रि भाषा बुंनानै आदिबासिफोरखौ रायनाय नैबे आब'जों लोगो जादों होननानै। नाथाय आं नैबे आब'नि जानानै फंनैसो बाथ्राखौ मानिनानै लानो गोनां जादों। बे आब'आ जोंनि हारिनि जानानै बैसोरनि हेंथायै बाथ्रा बुंदों। नाथाय नैबे बाथ्राया मैना बसुमतारी आब'निया गाज्रि जादों। माखासे गाज्रि रावजों बैसोरखौ सोंखारिनाया बे गाज्रि जादों। आंबो बेखौ मानिनानै लायो। जों बिसिनि हेंथायै गसंथानानै बाथ्राफोरखौ बुंनो हायो, नाथाय गाज्रि भाषाजों नङा। आं बेखौनो नैबे आब'निसिम खावलायनो सानगोन। बिसोरनि माखासे नेगेटिभ पइन्ट, बैफोरखौ लानानै जों बिसिनि एगेन्स्टआव भिडिअ बानायनो हायो, नाथाय गाज्रि भाषाजों भिडिअ बानायोबा बिनि फिनजाथाया गाज्रियानो जाफिनो। आं बेखौनो बे आब'निसिम खावलायनो सानो। दा जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय नैबे आब'आ बैसोरखौ माखासे गाज्रि भाषाजोंहाय, गाज्रि रावजोंहाय भिडिअ लाबोदों बे नङा। नाथाय बैसोरनि हारिया जोंनि बर' हारिनि सायावहाय गोबां गाज्रि भिडिअ लाबोदों। बैसोरनि सायावथ' जोंनि बर' हारिया जेबो एगेन्स्ट भिडिअखौनो लानानै फैफिनाखै। आदिबासि हारिनि गोबां मानसिफोरनि भिडिअखौनो आं नुगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि सायावहाय गोबां गाज्रि भिडिअ बानायदों। नाथाय बैसोरनि हारिनि साफ्रोमबो सुबुङानो, जायफोर जोंनि बर' हारिनि सायावहाय गाज्रि भिडिअ बानायदों, बैसोरनि हेंथायै जेबो बाथ्राखौनो बुङाखै। बेनि अनगायै बैसोरनि हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि सायावहाय गाज्रि भिडिअ बानायनायखौ एप्रिसियेटसो खालामनाय नुनो मोनदों। नाथाय जोंनि बर' हारियावहाय नैबे आब'आ आदिबासिफोरनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्रायनो बे आब'खौ सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो आदिबासिफोरजों लोगो जानानै बाथ्रा बुंनायखौसो नुनो मोनदों। आं बेवहाय बेखौनो दुखु मोनदों। नोंगौ, बे आब'नि माखासे बुंनाय बाथ्राफोरा गोरोन्थि जादों, आं बेखौ मानियो। नाथाय आं जोंनि बर' हारिनि सानैसो फेसबुकाव भिडिअ बानायग्राफोरखौ आदिबासिफोरनि भाषाजोंनो भिडिअ बानायनानै नैबे आब'खौ दायनिगिरि महरै बैसोरनि सिगाङाव खिन्थानायखौसो नुनो मोनदों। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव। नैबे आब' भिडिअ बानायनायखौ जोंनि बर' हारिनि मानसिफ्रानो गोबां नारसिननायखौ नुनो मोनदों। जों गुबुन हारिफोरजों लोगो जायालासिनो बे आब'खौ जों बुजायनो हायो। दा बे आब'आ गावनि गोरोन्थिफोरखौबो सिमान लाखाबाय आरो निमाहाबो बिबाय। दा जोबथारनायाव आं आब'निसिम नैबे बाथ्राखौल' बुंनो सानगोन, भिडिअ लाबोयोबाबो गाज्रि भाषाजों भिडिअ लाबोनाङा। जों गाज्रि भाषानि अनगायैबो बैसोरखौ सोंखारिनो हायो, जों बैसोरनि हेंथायै गसंथानो हायो। दा आं बेखौनो बुंगोन। दा नोंथांमोना आंनि बुंनायनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।